लानो हाबावदों आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल मुस्रि बिदेश्वर दैमारि बिथां आरो बे मेलावनो जोंनि हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैनो हानाय बे जोंनि ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि फोरोंगुरु सारमोन गंफ्रोमबो गामिनिफ्राय बियाब गौथुमा हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैनो हानाय गामि आफादफोरनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासै रायजो राजा नोंथांमोन दिनै सिमेन्ट बियाबा बेसेबांबा सिगाङाव नुबोबाय थानाय मोनसे सिमांखौ दिनै मोगथां महर होनो हाबाय। दुलाराय बाथौ गौथुमखौ फोसावनो आरो फोगोमनो दुलाराय बुहुमाव बे धोरोमखौ गुबुन गुबुन राव हारिनि सुबुंफोरनो मिन्थिहोनो थाखाय फोसावनो थाखाय बाथौ धोरोमनि माखासे बिजाब गुबुन गुबुन राव आरो हांखोजों लिरनाय गोबां बिजाबनि आंखाल दङ। बे आंखालखौ नोजोर बोनानै सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरि आरो बियाबनि बेन्दोङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनजों गोबाव समनिफ्रायनो सावरायनानै मोनसे थांखि लाबोदोंमोन। गिबियाव जोंनि बे सिजौआरि आरज बिजाबखौ जोंनिनो गोबां देबनागरि हांखो सिनायनो रोङि फरायनो रोङि असमिया हांखो सिनायनाय गोबां सुबुंफोर दङ। बिथांमोना बे जोंनि देबनागरि हांखोजों लिरनाय माखासे आरज आरो मोनथिनायफोरखौ फरायखांनो हाया। दा बिथांमोननि सुबिदानि थाखाय सिमेन्ट बियाबा गिबियाव बे सिजौआरि सिगाङाव आरज बिजाबल'मोन। दा बियो आरज आरो मोनथिना बिजाब जाहैबाय। बे सिजौआरि आरज आरो मोनथिना बिजाबखौ बर' रावजोंनो आसामिया हांखोजों लिरनानै आबुं महर होबाय। बेखौ दिनै जों मोगथां महर होनानै दिनै रायजोफोरनि सिगाङाव जों बेखौ बेखेवनानै होनो हाबाय। दा बे बिजाबखौ दिनैनि बेबायदि सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज बिजाब बे बिजाब महरै आबुं महर होनायाव जोंनि ओनसोलनि गोबां गेदेमा बिथांमोन, गोबां दैदेनगिरि बिथांमोन, राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोन, फोरोंगुरु सार बायदेवमोन आरो ओनसोलनि गोबां बिजनेसमेन आरो गासै रायजो राजा बिथांमोना गावनि हानाय बादियै माखासे अनसुंथाइ होनानै जोंखौ दिनै बे बिजाबखौ आबुं महर होनायाव हेफाजाब हरदों। दा बिनि गेजेराव आं बयखौबो बुंजोबनो हायाबाबो सिगां सिरियाव थानाय सानैसोखौ आं बुंथिनानै होनो सानदों। गिबियावनो जोंनि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां नीनेश्वर बसुमतारी सार आरो लोगोसे BKWSनि गासै सोद्रोमा आरो अफिस स्टाफ बिथांमोना जोंनो अनसुंथाइ हरदों। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि गोबां फोरोंगिरि सारमोन बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ हरदों। जोंनि ओनसोलनि माखासे नटेड बिजनेसमेन बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ हरदों। बिदिनो जोंनि गोबां बाथौसा बिथांमोना जोंनो गावनि हानाय बादियै अनसुंथाइ हरदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ हरदों।
दा बे अनसुंथाइ हरनायनि मददजोंसो जों दिनै बे बिजाबखौ आबुं महर होनो हाबाय। बेनि थाखायनो सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज बिजाबनि सुजु आफादनि जानानै गासै अनसुंथाइ होग्रा बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावबाय। मिजिंथिदों उननि हाबाफ्रावबो बिथांमोना बेबायदि गोथार गोसोजों दाथायारि गोसोजों जेब्लाबो मदद होबाय थागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे धोरोम बिजाब सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज बिजाबखौ बयबो अनसायगोन, नांगौ बादि नांगौफोरा बायनानै लांगोन बेखौ गासै रायजो राजा आरो दैदेनगिरि नोंथांमोननि सेराव गंग्लायै खावलायनाय थाबाय। लोगोसे जों बेखौनो फोरमायखाबावगोन, बे जोंनि सुजु आफादा खालि नैबेखौल' सुजुनानै थानाय नङा, गोबां बिजाबफोर बेबायदिनो सुजुनो थाखाय थियारि जाबाय दङ। दा बे बिजाबखौनो आरो जोंनि बर' बिजों आरो जोंनि देबनागरि हांखोजों नेक्स्ट गांसे जों सुजुबाय दङ, बेबायदिनो सुजुलांबाय थागोन। दा मोनफ्रोमबो बेलायाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जों बेबायदि मदद मोनगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय। आरो लोगोसे बे समावनो आं दिनैनि बे गोथार हाबाफारि, बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बुंखाबावनो सानबाय। बेनो जाहैबाय दिनै जों रायजो राजाखौ मेन मोनसे हाबाफारिनि थाखायसो जों लिंहरनाय जादों, दैदेनगिरि नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोथार हाबाफारिनि थाखायसो जों लिंहरनाय जादों। बेनो जाहैबाय जोंनि बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे थानसालि आरो खेराइसालि बे मोननैबो जोबोद डेमेज जालांबाय। दा बेखौ जों सावरायलायनायनि गेजेरजों, सानलायनायनि गेजेरजों माबादियै हायो बेखौ सावरायलायनो थाखाय, लुफुंनो थाखाय नोंथांमोन बयनिबो बोसोन आरो थांखिखौ जों हास्थायदों। मानोना जों जुदि आफा इसोरखौ गोथार गोसोजों फोथायनानै गोथार गोसोजों जों जुदि सिबिनो सानदोंब्ला, आफा इसोरखौ सिबिनो थाखाय जों मोनसे मोजां थानसालि बानायनानै लानो हानांगोन। दा बे थांखिजोंनो जों दिनै माखासे लिडारफ्रा जों सावरायलायबाय थादोंमोन जे जों गोबां बिथिङाव जों नायबाय, नुबाय गुबुन गुबुन धोरोमनि मन्दिर मस्जिदफ्रा माबोरै जाखांदों, माबोरै लुफुंदों, बेफोरखौ मोजाङै साननानै नायोब्ला जों फ्रायखौनो नुबाय रायजो राजानि अनसुंथाइ, रायजो राजानि देहानि बिखानि थैखौ दै खालामनानै खामायनाय रांजोंसो बेबायदि थानसालिफोरखौ लुफुंनायखौ जों नुबोदों। आरो बिदिनो इसोरनि मुङाव अनसुंथाइ होनाय, डनेसन होनाय, बेखौ जों हयथ' गुबुन धोरोमफ्राव गोबां नुनो मोनदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे, जोंनि बाथौ धोरोमाव बेबायदि नेमखान्थिफ्रा फ्राय सिगाङाव गैयामोन, जायनि जाहोनाव दिनै जों हयथ' आफा इसोरनि मुङाव माबा मोनसे डनेसन होनो जों बारा गोसोखांस्लाबा, बारा हयथ' गोसो गैया बा होनांगौ होननानै जों सानस्लाबा। दा बेनिखायनो दिनै बे मेलनि गेजेरजों जों गासै गेदेमा नोंथांमोनखौ, गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, जाहाथे जों दिनैनिफ्राय जोंनि आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो थाखाय बे थानसालिखौ मोनसे समायना रमायना महर होनानै लुफुंनानै लानो हायो नामा, बेखौ जों सावरायनो थाखाय दिनै बे मेलखौ हांख्रायनाय जादों। आरो जों एसे ओरैनो इमाजिन सावरायलायबाय थादों जे जों जुदि रायजोफ्रा गोसो जायोब्ला जों हागोन। मानोना
हारसा राव मोनसे बाथ्रा बुङो, रायजे नक जुकारले नय बय जाय, बिदि होननाय हारसा राव मोनसे राव दङ। रायजोफ्रा गोसो जायोब्ला आसि सोमावोब्ला दैमा बोहैलाङोनो। दा बेफोरखौ जों नोजोर बोनानै जोंनि रायजो राजाया निश्चय मदद होगोन। रायजो राजाया जुदि मदद होयोबा जों बेखौ लुफुंनो हायैनि जेबो जाहोन थानो हानाय नङा। दा बेखौ लुफुंनायाव जों ओरैबादि एसे जों सावरायग्रोबाय थादों। दा बेखौ गासै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मदद होयो, माबायदि सुबुरुन होयो, बे सावरायनायनि गेजेरजों जागोन। अब्लाबो जों ओरैबादि सानदोंमोन आरो जे जोंनि बियाबनि सिङाव गासै 2800सो न'खर दङ। बे न'खरफोरनिफ्राय बोसोरसेयाव बे थानसालिखौ लुफुंनो थाखाय खमब्लाबो 500 रां जों खेन्दा खांनानै फ्राय बोसोरथामसो जुदि बिदि कन्टिनिउ 500 खेबथाम खाङोब्ला जों बेखौ लुफुंनो हागोन होननानै जों मोनसे इमाजिन खालामबाय थादों। न'खरसेयाव 500 राङै खाङोब्ला जोंना 2800सो न'खराव 14 लाखसो फैसा फैयो। आरो बिदिनो जों हानाय बादियै सार्भिस आवलाफोरनाव न'खरसेयाव बोसोरसेयाव 1000सो रां जों अनसुंथाइ बिगोन होननानै जों एसे सिन्था खालामबाय थादों। दा बे सावरायनो गोनांखौनो गासै जोंनि दैदेनगिरि बिथांमोन, रायजो राजा नोंथांमोना सोर माबादि सुबुरुन होलायो बेखौ सुबुरुन होलायगोनखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि दिनैनि बे सिजौआरि बाथौ मोनथिनाय आरो आर'ज बिजाबखौ जों सुजु आफादनिफ्राय मोनसे खावलायगोन जे गासैबो गामिया गंसे गामियाव कम्पालसारि गांबा खरै बायनानै लानो थाखाय जों सुजु आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। जोंहा गोबां सावरायनो गोनां दङ। दा बे समाव आं आरो बारा गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै। दा जोबनायाव आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो नांगौ बादि दंखायो आरो रायजो राजा बिथांमोनाबो दंखायो। जुदि जों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे मोजां गरन्थ'आव फैनो हायोब्ला दिनैनि बे मेलनि गेजेरजोंनो बे थानसालि लुफुं आफाद मोनसे दानानै लानो हागोन नामा, आं बेखौबो नोजोर होफानो थाखाय गासै दैदेनगिरि आरो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायखानाय थाबाय। जोबनायाव दिनै नोंथांमोननि बेसेबांबा बेसेन बरा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमा हांख्राय हरनाय लेखा नोंथांमोना फैनानै बे मेलाव बाहागो लाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।